बे दखाना बेखौबो हालाहाय माथो। नङा मा सानखो जोंहानि दखानखौ रायदाव दखानखौलाय 10 थाइनै दखानखौ खेबथारनाङा। नायथारदो। हाय। नै लोगोफोर, नै नाय गस्ला जिलाखौनो गाननानै गामि थाबायनो थांदि। नैनि बोग्रिखौ हानफैनांगोन, खागोन फोराननो मा अयावनो एसे गोथौआव। बाब्र'नायाथ' ओइ आथिं आरि थांबाय। ओंखायनोथ' लोरिया मा जानो। बेयावनोथ' बोग्रिखौ मानि हाबलाय। थान्दा थान्दानो बेरायनो थांदो जोंहा साहा खर'। नै नायसं, नै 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 भुटानदो। हाजिरा मावनो। फाय गामि थाबायग्रानि सासेबाव पार्टनार नेरसोन। नै दखान गोदाना। लाबोलाय बाबुखौ नायनो आं बेरफैनोबो। थाङाबा नुयो नोङो। फैसा हर, फैसा हर, फैसा हर। नोंसानिल' नोंसानिल' खादा। अ। बा मालाय इसानि दखान गोदाना। जाबाय नङा अबे आइथाबारिना बबे दखाना? बेखौबो हालाहाय माथो। नङा मा सानखो जोंहानि दखानखौ रायदाव दखानखौलाय 10 थाइनै दखानखौ खेबथारनाङा। नायथारदो। नाबाल'नो। नाबाल दखानफोरखौ खामानियाव होआ मायाव होआ खामानिखौ माबाखौ। नैयो बेसे अजन जायो नायनि र'। यानि बिहामजोखौबो हायाहां। आंसो उथिदो। नोंनोथ' उथिगोन आरो। मानो थिखांनांगो? हाय होनग्रो, होमबासो नुगोन। दे हाय होनग्रो। मा होननो? हाय होन। हाय होननो? ओं। हाय होननांगौनो हाय। हाय होन। आंहासो जाखांहैजोबसैनो। आं रोङा। होनबाय। आंसो हाथांथां उथिगारबाय संलाय। होन होनदों नायनाय हायखौनो होनाय। हाय। नों दखानाव मेथाइ जानो फैदों नामा? फैसा गैयाबा मालाय माजों मिथाइ बोरायनो जानो? जाहोदों दिनै बुद बायनानै। बा। मेथाइ बिबाय थानायखौ नुवाखै? आवग्लाय। ओइ दखानसे थांना फैनि आं दखानसे 5 फैसा दंमोन बेखौनो लायना जाफैदों आं दा हैगोन ओरै होननानै। दासो सन्देश मोनसे जाहोबाय आङो ओरैनो। दखानिया गथ'सो बामबाय। आइया मुसुरदो सं। मैथा होन आयौ खेबगोन नायबाला। खेबसोगारो खेबसोगारो। दे मुसुर, दे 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 मुसुर बिदि होन दे हे। आयौ मा होनदों? रेडिअ बायदि खोनादों। मा होनखोबा आं खोनादियानोबा ना मा जानला मानला बखिबाय थायो होनगोनसो र'। ए इदि होननो रोंगौ। दाखालि बे एखे ओरै गाखोनाय नुदों आङो। आयौ मोजांथार होनो हेगारबा खारगन इयो हे बोरै खेबनो नागिरथारदो। खुगाखौ नुवाखै? दुमासाले दुमासाले दुमा। बिमाया लोंगोना लोङाहाय बिमा? हो। गथ'नि बिमा। औ। लोंगोन ना लोङा? माखौ लोसाखौ लोङो। लोङो। लोङो थास थास मागोन ना मा होनदों? खोनादियानोबा मा होननाय। होनबावलाय होनबावलाय। इसा बिमा फिसा बिबै फिसौ माबा गरम खालामजोबदों गथ'खौ। गरम खालामजोबदों। दे होनबावलाय होनबावलाय। हिनजावबा खर' गोलोमजोबनानै एसेबो रागा जोंबाय सुथुराबो गरम जाजोबना दाबो गुदुं जाबावना दंबावो बेसेबा। नै इखौसो होसोसो गारो। जि दावा दसे दोना। मानो मानो नायनो हायाबा? रायलायनो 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 मा होनो बैनो। दे दे दे। मैना मा जानला मोनला बखिबाय थायो? मा जानला मोनला बखिबाय थायो? ओइ मैना। ओंखारनोसो मैना ओंखारबाय खेबखाबाय नोंखौ दा बायदि ओंखार मोननाय मोनबा जालायदिनि ओरैबा रायलायहाय। दाबो खनसे सोबागासिनो सोबाना होगोन ना मा होनदों। गाइखेर साहा लोंसै। लोंग्रोदो लोंग्रोदो इयो उन्दुसिगोन नै। बहा थांदोंमोनलै? बहा थांदोंमोन प्रितम? बहा थांदोंमोन? नायनाय नायनाय मोखांखौ नै नायनि। प्रितमा बबा खारदोंमोन गोबावथारनि उनाव नै दिनैसो। बा दाउख्रि हारामिया दिनै प्रितम लोङा आलासि जाना फैनायखाय जोंहानाव थाङाखै। सिगालदि हारामिया। दा लोगोफोर नै माइनावाबो उन्दुलांबाय। ओमफ्राय आइखौ गारना फैबाय जोङो। आइया माने न' खाथियाव फुजा होदोंमोन नैसानाव जों थांनाय लोङानाव। इयाव माने इसानि आइया ब्रा ब्रा लिंनानै लांबाय नालाय। ओमफ्राय आं मोनाबायना माइनावा गाबबाय ओंखायनो फैग्रोबाय आइखौ गारनानै। ओमफ्राय दाउख्रिया आंखौ ससे दोनफैबाय नै। जों दासो बोरमाजों थांना फैदोंमोन। दोनफैनायनि थाखाय thank you दाउख्रि। थां थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोल'मोन। बेखिनियावनो दोनथ'नोसै आं मोनाबायबो। थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।